थांनाय एप्रिल 30 सालमारिव त्रिपुरा मथाबाय आइपिएफ दिनै बिसिंग उरपातिल मानुकजाखा खय बेहलाबारि आमसायो अपाति थानि कनै बदल याक्ति सालाख्या यागलो चाम्पा आवर थानाव काइसा मामला खलाइजामा बाय त्रिपुरा मथानि खरकताम रमजाखा पुलिस बाय फिया आइपिएफ दिनै तापसा जरा खरकसापन रमजागिया खुन तांगि रमजागिया अभाय सुमुं त्रिपुरा मथानि अभाय सुमुंनो तुइनो तिनि थानाव गेरमने बागै चाम्पा आवर थाना आरि कुथुम लाइजाक त्रिपुरा मथानि सलाबुरि र फिया नुकजाखा थानाव उसी बाय एमडीसी अनंत देबरमन बिसिंग किसा ककबालायमान नुकजाखा अ गेरमने बागै तुइदोलाय अंखा एमडीसी अनंत देबरमा सलाबुरि कुथुमलाइ गेरमने बागै फान थंलाइजा फिया जाय जाय खे तुमफ्लाना हेलें रिमानखा थानानि उसी पाइथागो तंकसानि बिसिंतै त्रिपुरा मथानि आदं आदं जुग्र किफिलि फैलायकिया पाते मानतै एमडीसी अनंत देबरमातै आमसानि लोकरक शाखा आर्चिनिबो प्राय 9 खान मतो साइकेल सबाइका आवन तुयां समस्त किजु साइकेलबो सकता आवन ती बां बय काहांखै डिटेल्स काका बरनि मुइ जे केस मानि ओ केस चलिनाय एवं बरनो बचन ओ केस पुसुरि ते अपोजिट पार्टी অবতাসে তীব্রমতা সুবিধা কি কেস যায় নরমে তীব্রমতা হইতে কোন বরং পার্টি না রজে রাখা হয় কেস বংনি পার্টি রজা কিন্তু বং পার্টি তাও কোন এরেস অবশ্যই কিন্তু চিনিলে ননি সিলচা মইকে তীব্রমতা সিমিরু মো বংনি रम्या ताबु खन्त रम्या अबन तिनी ओसिबे कामकै सालाका आं ते इसा थांनाय एसपी बेबो सालायनाय तिनी न एसपी बे कामकै सालि ओ चिनि ते बर खरगनि रमजाया ता खरग बानि बिसिङाव खरग ताम तो अलरेडी रिलीज माने खरसे रमजा खरगनि रिलीज इंका ताते खरगनि टंको 5 जन बिसिङाव आबन ति आं एसपी बुक सालाय आबो निजि बुकग्रिका आं चार्ज दुइ जेखेफोर 7 तारिख अलरेडी रिलीज अबनि गथाना सरमो चाम्पर पिएस अब चिनी हालहाली आसाम एरिया निकलायो एवं प्लस अब खुलाई चाम्पर बो बिनि एरिया निकलायो हामबाय जतन माने अबिसिं बरक कम थाजनो बरक नम बरक न तुम दाखि दाखि नो फियगै लिनाय हिनै सामाबगै तुम तिनि थाना गिरो दिनाय गैया थाना यो चिनि बेलाबारनि सन्तोष देबरमानो रमतलांमानि अमन्तै जों तिनि फाइमानि बुरि बदल लोक थाना गेराव रिना तंमानि चिनि एमडीसी सार थाङै असी समय कक सालायका सालायमान परे अ जागाव चिनि तिब्राम थानि बरक सिमि रमजाखा किन्तु अ जागा आईपीएफ तिनि बरक बो किन्तु बाइक रक सुकसागा चिनि तिब्राम थानि कर्मीरंनि इंका अ जागाव ताक बो आईपीएफ तिनि बरंनि कुनु बरक न कुनु रस रमिया खबरक ताक बो इंका जों मनायना जे दारि दाति बरंनो एरेस्ट किना बगै गावन बगैनो जों तिनि बुरि बदल न तुइ जों फाइमानि थाना गेराव रिना हेनै हाइपनो जों तिनि थाना गेराव रिलिया